मा थांखिजों लादों? जोङो बिटिसिनि जेनेरेल इलेक्शन 2020 खौ 27 अक्ट'बरनि सिगांनो फाथिनांगौ होननानै दिनै जों टकेन हांगार स्ट्राइक लादो 10टा बाजारनिफ्राय 2टासिम। नाथाय बिनि गेजेरजों गभर्नमेन्टआ जुदि रेसपन्स होआबा नोंथांमोना मा फोरमायगोन? जोंथ' डेम'क्रेटिक पद्धतिजों जोङो बिभिन्न रोखोम आन्दलननि पर्यायखौ लानांगोन। बिटिसिआव दिनै डेम'क्रेसि गैया जादों, इलेक्टेड गभर्नमेन्ट गैया जादों, दिनै ब्युरोक्रेटिक गभर्नमेन्ट इयाव सोलिबाय दं आरो बिटिसि दानायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय बेयो आसामा लोगोसे भारतबर्षआ स्वाधीन जानाया दिनै 77 बोसोर जाबाय। दिनै बे बिटिसि जानाय सिगां जोंनि बे ओनसोलनि अबस्थाया आसामनि अन्य जायगानि अबस्थानिख्रुइ एकदम गाज्रियैनो गोग्लैसोना थानाय अबस्थामोन। दा बेखायनो बे गोग्लैसोना थानाय बे जायगानि जिबिलाक मानसि बेहाय दङ, बिसोरो दिनै आमलातान्त्रिक सरकारजों अभ्यस्त नङा आरो बेखायनो पिपुल रिप्रेजेन्टेटिभ इलेक्टेड खालामनानै डेम'क्रेसिखौ बेहाय मेनटेन खालामनानै बे बिटिसि बाखि रायजो राजाफोरनि जिथु समस्या बै समस्याफोरखौ समाधान खालामनायनि राहा लामा हिसाबै जोङो बिटिसिनि जेनेरेल इलेक्शनखौ 27 अक्ट'बरनि सिगां जों नागिरदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों एमसिसि मडेल कड अफ कन्डाक्टखौ बोखारनाय जागोन होननानै बिटिसि इलेक्शन जाथ'आ होनना मा फोरमायगोन? दा सोर हेमन्त बिश्व शर्मा आं मोजाङै बुजिया, बेखौ सासे मन्थ्रि होनना मिथिगौ आं। मडेल कड अफ कन्डाक्ट उथायनाय उथायैनि बिगोमायानो जाहैबाय स्टेट इलेक्शन कमिशनार आरो स्टेट इलेक्शन कमिशनारा जाहैबाय मोनसे अट'नमास बडि, बेहाय सरकारनि हस्तक्षेप सलिया। हेमन्तआ जाहैबाय सासे मन्थ्रि हिसाबै सासे राजनैतिक बेक्ति, गावनि राजनैतिक मुलाम्फाखौ नागिरनानै बियो माखासे समायाव माखासे खोथाखौ बुंबोदों गावनि एक्टियारनि बायजोआव थांनानै। गतिके दिनै मडेल कड अफ कन्डाक्ट उथायनाय उथायैनि बिगोमायानो जाहैबाय स्टेट इलेक्शन कमिशनार मिस्टार आलक कुमार। बावैसो सिगां जोङो बिटिआर रेकर्डखौ लानानै बिश्वजित दैमारि आरो बिथां खाम्फा बरगयारि आरो प्रबिन बर' बिथांमोना दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनबाय थादों। नाथाय मा फोरमायगोन? प्रत्येक मानसिया गावबा गावनि अपिनियनखौ होनायनि राइट दङ। दिनै बिश्वजितआ सासे वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बुंदों ना बिश्वजित दैमारि सासे एमपि हिसाबै बुंदों, बियो बिथांनि खोथा, बिनि सायाव आं कमेन्ट होनो नागिरा। नाथाय प्रबिन बर' बिथाङा जोंनि हाइकमान्डनि निर्देशआव मोनसे बिनि क्लियारिफिकेसनखौ होखाना दोनदों। ओमफ्राय जोंनि बिपिएफ हान्जायाव मोनसे डिसिसन दंखायो। खाम्फा बरगयारि डेपुटि चिफ बिथाङा एक्स डेपुटि चिफ बिथाङा जोंनि दलनि स्पक्स पार्सन। जोंनि दलनि सोमोन्दै माबा मोनसे खोथा बुंनांगौबा अथराइजडआ खाम्फा बरगयारि बिथाङा दङ। ओमफ्राय जोंनि हाइकमान्डनि निर्देश मथे प्रबिन बर'आ जिथु स्टेटमेन्ट होदों, बे स्टेटमेन्टआ जाहैबाय जोंनि दलनि स्टेटमेन्ट। फैबाय थानाय समाव होनबा बिटिसि बिसायख'थिया जागोन होननानै फोथायनाय दङना बावै? डेफिनेटलि जों गणतन्त्रआव बिसास खालामो। गणतन्त्रखौ रैखा खालामनायनि दायित्वआ चिफ इलेक्शन कमिशनारनि आखायाव दङ आरो बेखायनो प्रत्येक 5 बोसोरनि मुरे मुरे गणतान्त्रिक पद्धतिखौ फोथांना लाखिनो थाखायनो इलेक्शन जायो आरो बे हिसाबै बिटिसि इलेक्शनखौ चिफ इलेक्शन कमिशनार स्टेटनि बिथां आलक कुमारा फाथिनाया बिथांनि दायित्व आरो बिथांनि सायाव जोंहा फोथायनाय।